Kena Sokondra kok. Besi Kendra ini nama जाहैबाय Sokondra. दा खोथिया फुनो नायनो फैनायाव लोगो मोनदों. मोजां नुदोंब्रा. एक्टर नुदोंना नोंखौ? एसे मोसाबाबा साबसिन नुबावगोन. मोजां नुयो बरिया नुखायो. देखायलाय. दा नै मोनथारसै जोंनि खोथिया फुनायखौ आं नुहरबाय. बैनो फुगासिनो दं. दा सफैबाय. सफैनानै नै खोथिया फुनायफोरखौ नुबाय. खोथिया फुनायनो मेथाइखौ हैनोसै आं. आरो आलि खोनाया दाखालिनि अखाजों सेस जाजोबलांबाय थादों. समनायाबो थामलायाबो नुलांगोन. खोथियाखौ फुगासिनो मैयानिफ्रायनो. फाखाजान दै होनो बेखौ. फाखाजान दैनिफ्रायनो जोंहा सुइस गेट दं. बे सुइस गेटनिफ्राय फैयो आरो बेजों गायो. माने बोथोर गिबिबो गायनो हायो आरो बैसागो बायनाय लोगो गायनो हायो. जोंहा लेट जाबाय गायनाया. गुबुनफ्रा गायखांजोब्बाय. खायसेफोरा गायगासिनो दासिमबो. खोनाबाय दे आङो मिस्थि लाना फैगोन दै माइ गायबा दा साहा फैना फैयाखै बाजैमोनहा आदसा दा बे आं खाटानि लाबोनायखौ रानना जादो एसे अ